खुलुमबाय एडुकेशन बड'लेण्डआव नोंथांमोनखौ बरायबाय आं अमृत खेरखाथारा दिनै फिन नोंथांमोननि सेराव लानानै फैफिनदों सोंनाय फिननाय आयदाखौ दिनै सोंनाय फिननाय आयदानि 36थि खोन्दो बे खोन्दोआव आथिखालाव जाबाय थानाय आरो जानानै थांनाय आरो जारिमिननि माखासे सोंथिफोरखौ जथायनानै सोंनाय फिननाय आयदाखौ लाबोदों फैदो बिदिब्ला जागायनोसै दिनैनि सोंनाय फिननाय आयदाखौ सेथि सोंथि 2022 मायथाइनि मिस वर्ल्डआ सोर मिस वर्ल्डआ जादों बयबो मिथिगौ केर'लिना बायलस्का बिथाङा पलेन्ड हादोरनि नैथि सोंथि बांलादेशनि संबिजिरारि मेथाइखौ सोर रनसायदोंमोन जों मिथिगौ बांलादेशनि संबिजिरारि मेथाइखौ भारतनि संबिजिर रनसायगिरि रबीन्द्रनाथ ठाकुरानो रनसायदोंमोन थामथि सोंथि हिन्दी सावथुन श'लेनि बसंतीनि फावखौ सोर खालामदोंमोन हिन्दी सुपार डुपार हिट सावथुन श'लेनि बसंतीनि फावखौ हेमा मालिनीआ फाव खालामदोंमोन ब्रैथि सोंथि एनएफ रेलवेआव मोनबेसे डिभिजन दं एनएफ रेलवेआव गासै मोनबा डिभिजन दं बेफोर जाबाय काटिहार आलिपुर रङिया तिनसुकिया आरो लामडिं बाथि सोंथि भारतनि नैथि बांसिन बुंजाग्रा रावा मा भारतनि नैथि बांसिन बुंजाग्रा रावानो जादों बांला एबा बेंगालि राव द'थि सोंथि आसामनि गोजामसिन कलेजआ मा आसामनि गोजामसिन कलेजआनो जादों कटन कलेज 1901 मायथाइयाव बे कलेजखौ गायसननाय जादोंमोन आसाम सोमावसारनायनि एबा आसाम आन्दलननि गिबि मुंख्लंआ सोर आसाम आन्दलननि बा आसाम सोमावसारनायनि गिबि मुंख्लंआनो जादों खरगेश्वर तालुकदार आरो बिथाङा आथिखालनि बजालि जिल्लानि भबानिफ्राव शहीद जादोंमोन दाइनथि सोंथि मसादआ मा हादोरनि संगालि बिफान एबा संगालि जों बयबो मिथिगौ मसादआ जादों इजराइलनि संगालि गुथि सोंथि थाइजौनि बिगियाननि मुं मा थाइजौनि बिगियाननि मुं जों मिथिगौ बयबो थाइजौनि बिगियाननि मुङा जादों मैग्निफेरा इंडिका जिथि सोंथि सिलारायनि गुबै मुङा मा बिथांनि गुबै मुङा जादों जों मिथिगौ बयबो नरनारायणनि फंबाय शुक्लध्वजआनो जादों सिलाराय जिसेथि सोंथि कसारिफोरनि जोबथा राजाया सोरमोन कसारिनि जोबथा राजाया जादों गबिन्द चन्द्र राजा गबिन्द चन्द्रआनो जादों कसारिनि जोबथा राजा जिनैथि सोंथि आहमनि जोबथा राजाया सोरमोन आहमनि जोबथा राजाया सोरमोन जों बयबो मिथिगौ आहमनि जोबथा राजाया जादोंमोन पुरन्दर सिंह आरो जों मिथिगौ आहमा 400 बोसोरनि बांसिन रायजो खुंदोंमोन जिथामथि सोंथि गोजामसिन असमिया सानसेयारि रादाब बिलाइआ मा गोजामसिन असमिया सानसेयारि रादाब बिलाइआ जादों दैनिक अखम जिब्रैथि सोंथि आसामनि सोर गेदेमा सुबुङा दादा साहेब फाल्के बान्थाखौ मोननो हादोंमोन दादा साहेब फाल्केआ जादों भारतारि सावथुन मुलुगनि देरसिन बान्था आरो बे बान्थाखौ मोनदोंमोन आसामनिफ्राय डक्टर भुपेन हाजरिकाया सुपार डुपार हिट जानाय पुष्पा सावथुननि दिथागिरिया सोर पुष्पा सावथुननि दिथागिरिया जादों सुकुमार आरो बे सावथुनाव आलु अर्जुना फाव खालामदोंमोन 16थि सोंथि भारतनि गिबि
चिफ अफ डिफेन्स स्टाफआ सोरमोन? भारतनि गिबि चिफ अफ डिफेन्स स्टाफआनो जादों जेनेरेल बिपिन रावत। बिथाङा दुखुनांथावै हेलिकप्टार जाब्रबथायाव जिउ नागारनो गोनां जादोंमोन। 17थि सोंथि मगली आखुआ मा कार्टुन सिरियेलनि आखु? जों बयबो मिथिगौ गथ'फोरा बयबो मोजां मोनग्रा मगली आखुआ जादों दि जंगल बुक कार्टुन सिरियेलनि मोनसे आखु। 18थि सोंथि सोर भारतनि गिबिसिन इन्डियान सिभिल सार्भिस अफिसारमोन? जों बयबो मिथिगौ इन्डियान सिभिल सार्भिस अफिसार बुङोबा ब्रिटिश खुंनाय समाव सत्येन्द्रनाथ टेगरानो गिबिसिन इन्डियान सिभिल सार्भिस अफिसारमोन। 1864 मायथाइयावनो बिथाङा बेखौ जादोंमोन। 19थि सोंथि भारतनि गोजामसिन सावथुन दिन्थिफुंसालिया मा एबा सावथुन सिनेमा हलआ मा? जों बयबो मिथिगौ कलकातायाव थानाय चैपलिन सिनेमायानो जादों गोजामसिन सावथुन दिन्थिफुंसालि। 20थि सोंथि एबा जोबथारनाय सोंथि आसामनि गिबिसिन IAS अफिसारा सोरमोन? आसामनि गिबिसिन IAS अफिसार जानो हादोंमोन जामसंगा नामफय। बिथाङा सासे ट्राइबेल सुबुंमोन। नोंथांमोना नायगासिनो दंमोन इडुकेसन बड'लेण्ड। दिनैनि इडुकेसन बड'लेण्डआव माखासे सोंथिफोरखौ जथायनानै सोंनाय फिननाय आयदाखौ लाबोदोंमोन आं अमृत खेरखातारिया। गोजोन्थों।